बाय फाइनेलि लोगोफोर PM किसानाव जाय बिथांमोना रां मोनबाय थायो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फाइनाल डेट गभर्नमेन्टनिफ्राय एनाउन्स जाबाय। रां सोनाय 2000 बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो लोगोसे गोबाङानो जानो हागौ EKYC नि प्रब्लेमाव गोबाङानो रां मोनाखै आरो नोंथांमोना खोनादों जानो हागौ EKYC होआब्ला रां मोननाय नंला होननानै बा फार्मार आइडि गैयिफोरा रां मोननाय नंला होननानै आरो गोबांनियानो मोनखाबोबाय थानाय PM किसाननि राङा अकस्मात मानिबा जाहोनाव स्टप जादों। गोबांनियानो रांखौ मोननो हायाखै, रांखौ मोनबोबाय थादोंमोन नाथाय मानिबा जाहोनाव राङा दासिमबो बेंक एकाउन्टाव हाबाखै। जुदि नोंथाङा PM किसानाव गोदानै एप्लाइ खालामदों बा रां मोनबोबाय थायो, नोंथाङा नैबे एबारनि 22 इनस्टलमेन्टनि रांखौ बेंक एकाउन्टाव मोननो मा खालामनांगोन, मा प्रसेस खालामनांगोन आरो जाय बिथांमोना EKYC होदोंमोन नोंथांमोना नोंथांनि EKYC आ डन जादोंना जायाखै, नोंथाङा बोरैहाय चेक बानायगोन, बेफोर A to Z आपडेट आरो रां सोनायनि फाइनाल डेट बेखौ आं नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा नायनानै मोजां मोनो, चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनांगोन, मेन अफिसियेल पर्टेल। बेयावनो नोंथांमोना गासैबो PM किसाननि डिटेल्स आपडेटफोरखौ नायनानै लानो हायो। दानिया जोङो गिबियावनो सावरायग्रोनि जाय बिथांमोना नेगासिनो दंमोन 2000 रां PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि रां, बेनि फाइनाल डेटआ रां सोनायनिया बबेयाव फैदों, नोंथाङा रांखौ माब्ला मोननो हागोन, दानिया जों बेखौ नायग्रोनि। नोंथाङा नैबेखौ नैबे अफिसियेल पर्टेलाव नुनाय नङा, मानो होनोब्ला नैबेयाव रां सोनायनि डेटखौ लिरनानै होखायो। नैबे 22 इनस्टलमेन्टखौ नैबे 13 मार्चआव हरनाय जादोंमोन गुवाहाटीनिफ्राय। दा नोंथांमोना 23 इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो दं। दानिया जोङो बेनि डेटखौ नायनि। दानिया नोंथाङा रां सोनायनि डेटखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे ससियेल मिडिया एक्स नैबेयाव PM किसाननि बेयाव नोंथाङा इजियावनो फैनानै बिनि 23 इनस्टलमेन्टनि रां सोनायनि फाइनाल डेटखौ नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथांमोना डेटखौ नुनो मोनदों। नैबे 20 जुन फैबाय थानाय नैबे मान्थनि 20 तारिख खालि नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नैबे 23 इनस्टलमेन्ट बेखिनि नैबे 23 इनस्टलमेन्ट बेखिनि दानिया नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे मान्थनि 20 जुन मान्थनि नैबे 20 तारिख खालि नोंथांमोना 23 इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ मोननो हागोन बेंक एकाउन्टाव। दानिया नोंथाङा फाइनाल रां सोनाय आपडेटखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। जुन मान्थआवनो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन, नैबे 23 इनस्टलमेन्टनि रांखौ। नोंथाङा बेखौ नैबे ससियेल मिडिया एक्स PM किसाननि बेयाव हाबनानै नोंथाङा इजियावनो चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया जोङो इम्परटेन्स आपडेट जोङो सावरायनि। बेनो जाहैबाय PM किसाननि रां मोनखाबोबाय थानाया मानि थाखाय स्टप जादों, मा खालामनो नांगोन आरो लोगोसे EKYC नि प्रब्लेमा मा, सोरबायदि मानसिया बेनिफिसारिया EKYC होनांगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायनि। दानिया नोंथांमोना नैबे PM किसाननि पर्टेलाव फैफिननानै बेनि EKYC नि आपडेटखौ नायनानै नैबेयाव लानो हागोन। नैबेयाव लिरना होखादों EKYC आ मेन्डेटरि होननानै लिरना होदों फर PM किसान रेजिस्टार फार्मार। नैबे OTP बेसिड जायो बिनि माबाया EKYC आ। नोंथाङा मबाइलनि जोहैबो हायो बा नोंथाङा खाथिनि नोंथांनि दखान सकफोराव थांनानै नैबे CSC सेन्टाराव थांनानै इजियावनो नोंथाङा बाय'मेट्रिक, नोंथाङा आखाइनि फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै बे EKYC खौ बानायनानै लानो हायो। EKYC होनाया नोंथांनिया मेन्डेटरि। जुदि नोंथाङा EKYC खालामा नोंथांनि PM किसाना बियो स्टप जागोन, रांखौ मोननाय नङा। मानो होनोब्ला EKYC खौ गभर्नमेन्टआ मेन्डेटरि खालामखायो नैबे PM किसाननि रां मोनबाय थानायाव। दानिया बे EKYC खौ गोदानफोरा होनांगोन ना बे मोनखाबोबाय थानाया, बेयो
जाहैबाय नोंथांमोना जुदि रां मोनबाय थादोंमोन, नोंथांनि राङा मानिबा जाहोनाव प्रब्लेम जानानै रां हाबाखै, नोंथाङा नोंथांनि EKYC खौ गिबियावनो चेक खालामग्रोनांगोन। नोंथांनि EKYC आ मानिबा जाहोनाव इनएक्टिभ जानानै दं नामा, जायाखै नामा नोंथांनि EKYC आ, बेखौ नोंथाङा चेक खालामनो थाखाय नैबे नाउ इउआर स्टेटासआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नैबे नाउ इउआर स्टेटासआव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा OTP मोनसे नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव फैगोन। OTP खौ बहायनानै नोंथाङा इजियावनो नोंथांनि EKYC नि डिटेल्सखौ चेक खालामनानै नायनो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव EKYC खौ डान नुदों, नोंथाङा EKYC बानायफिननो नाङा। नोंथाङा बेयाव चेक खालामना नायबानो जाबाय। गोबां इजि प्रसेस, नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांनि EKYC आ जादोंना जायाखै। जुदि जादों, नोंथाङा बेखौ EKYC खौ बानायनो नाङा। दानिया नोंथांमोना नैबेयाव मोनसे आपडेट खालामबावनि, जाय बिथांमोना गोदानै नोंथांमोना जुदि EKYC होबाय, नोंथाङा नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्माराव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि EKYC आ जादोंना जायाखै, नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायनानै नैबेयाव मोनसे केपसा नुदों, नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबे सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जुदि नोंथाङा EKYC नोंथांनिया जायाखैमोन, नोंथाङा CSC सेन्टार बा मबाइलनि जोहै नोंथाङा EKYC बानायदों, नोंथांनि EKYC आ जादोंना जायाखै, नैबे अपसननि जोहैनो नोंथाङा आधार कार्डखौ बहायनानैनो नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नायनो हागोन। गोबां इजि प्रसेस बियो, नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय। दानिया मानिबा जाहोनाव जुदि नोंथांनि राङा स्टप जादों, बे प्रब्लेमा मा, बेखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोरावबो देखायबोबाय दं। मानो होनोब्ला नैबेयाव PM किसाना मोनसे नटिस बहननानै होखादों, नैबे इम्पर्टेन्ट नटिस बेयाव लिरनानै होखादों। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थादों। मानो होनोब्ला मोनसे न'खरावनो मोनसे हानि डकुमेन्टजों सानै साथाम फेमिलि मेम्बारा PM किसानखौ एप्लाइ खालामदों, रां लागासिनो दं। बेबायदिखौ PM किसाननि नैबेयाव लिरनानै होदों, सासपेक्ट खालामनायनि बेयाव लिरनानै होदों। PM किसानआ डाइरेक्ट बेयाव नटिस बहननानै होदों। गोबां मानसिफोरा बे न'खरसेयावनो साथाम साब्रै बेनिफिसारिफोरा बे PM किसाननि मोनसे हानि डिटेल्सजोंनो डकुमेन्टजोंनो गोबां रां लागासिनो दं। मोनसे न'आवनो साथाम साब्रै बेबायदि केसखौ बेयाव मिथिदों होननानै बुंदों। बेनि जाहोनाव गोबांनियानो जुदि नोंथांनिया बेबायदि प्रब्लेमाव गोलैदों, नोंथांनि राङा स्टप जानानै दं। आरो नैबेयाव लिरनानै होदों, बेयाव हानिबो बेयाव डिटेल्स लिरनानै होदों। जुदि नोंथाङा नैबे 2019 नैबे 01/02/2019 आव जुदि नोंथाङा हाखौ नोंथांनि नामाव बानायदों, गोदान नोंथाङा बानायदों, बे हानि डिटेल्सजों जुदि नोंथाङा PM किसानखौ एप्लाइ बानायदों, बेयो PM किसाननि गाइडलाइननि बाहेरायाव गोग्लैयो। नोंथांमोना बेबायदि प्रब्लेम जादोंब्ला राङा नोंथांनिया हाबाखै, स्टप जानानै दं। गोबांनियानो बेबायदि प्रब्लेम जानायनि थाखायनो गोबाङानो PM किसाननि रांखौ मोननो हायाखै, स्टप जानानै दं। आरो लोगोसे DBT प्रब्लेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार, आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक जायैफोरनियाबो गोबांनियानो PM किसाना राङा हाबाखै, बेबायदि प्रब्लेम। दानिया नोंथाङा मोनसे अपसन आं नोंथांमोननो खोथानि, बेबायदि नोंथाङा जुदि बेबायदि प्रब्लेमाव जानानै दं, नोंथाङा मोनसेल' खामानि माव। नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै नोंथाङा फार्मार ID खौ बानाय। फार्मार ID बानायोब्ला नोंथांमोना डाइरेक्टयै नोंथाङा बे PM किसाननि लाबखौ इजियावनो मोननो हागोन। नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै फार्मार ID खौ बानायबानो जाबाय। बेबायदि प्रब्लेम जानानै जुदि नोंथाङा रांखौ मोनाखै, नोंथाङा एग्रिकालसार अफिसाव खबर लादों, बायदिसिना अफिसाव थांनानै नोंथाङा PM किसाननि बागै रां हाबिनि नोंथाङा जाथाय फोरमायहैदों। जुदि नोंथांनि खामानिया सल्भ जायाखै, नोंथाङा अनलि मोनसे खामानि माव, फार्मार ID बानाय, नोंथाङा 100% रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। बेनि जुदि गोदान आपडेट फैयो, नोंथांमोननो लाबोबाय थागोन। नोंथाङा नैबे रां सोनायखौथ' मिथिखाबाय। 23 इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना 20 जुन, बे 20 जुनाव मोननो हागोन। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।